नांथारना था दा बयबो रेबग्रानि गोरबो फागुन बोथोरनि खन्थाइ बिलिरो दा सोरबा रेबग्राया खन्थाइ रेबगोन फागुन बोथोराव जुलि जा होनना दा सोरबा रेबग्राया मोजां मोनो फागुन बोथोरनि खन्थाइ सोरजिनो जों बयबो सुबुङा जालायसिगोन जिमिनि सोदोबाव गोरबो गुरला नों खन्थाइ सोरजिनो गोरबो दंबा सानबोलावरिनि गुथालाव गोजोन आं खन्थाइ सोरजिनो मोजां मोनो आसुगुर गावगासे सोदोबजों नों सोरबा सुबुंनि आखाइनि हांखो रायबो बिलियाव गुमुर मोना नों बिखौ बुंनाङा जेबो खोथा मानोना बियो खोमा गावरावसो फैलायमोन लोगोफोर खन्थाइ रेबना हांखोनि मानसि जानो नाजायो नों अराय गोसोबो खन्थाइ रेबनो होमबासो फैगोन सोदोबनि दैथुन आं नोंनि महरखौ नायै नायै नुथारबाय माथो अखाफोर मोखां जों बर' हारिनि बड'लेण्डनि सिमां नुथाय दाजा मोदाय अरनाय नों थुनलाइ सोरजिखौ नोंनि जिउआव मोनसे खामानि बादि सानना ला जों खन्थाइ लिरगिरि माबा मोनसे सानबोलावरि फैबा रेबगन हमो जों खन्थाइ सोरजिना जोंनि गोरबो रंजानाय आरो गोजोननाय मोनो नों दैमा जिरायनानै मेंनाय गैया बोहैलाङो नों लैथो बिखासिम जों बयबो दुखुखौ नागिरखाया नाथाय हुरा हुरा बिलि फैयो जों जाबाय लिरगिरि जोंखौ बुङो बिजाबनि सोरजिगिरि होननानै नों खन्थाइ सोरजिनाय तालिम खालाम नोंनि गोरबो अरथाया बारायगोन नों खन्थाइ सोरजिनो थं नांलाया खालि नोंनो नांगौ गोरबो बिखा जों बयबो रेबग्राया सोदोबजों गेलेनो अरायबो मोजां मोनो बे जिउआव बोहैथि दैमा बादि खन्थाइ रेबगोन खन्थाइनि थिलियाव नों अराय थिरिमिन थालिम खालाम माबा मोनसे सानबोलावरि फैबा